जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय बिटिसि सरकारा बिराद मोजाङै सोलिगासिनो दङ आरो बिटिसि ओनसोलाव जे राजनिति थासारि बे बिराद मोजाङै सोलिगासिनो दङ। गणतान्त्रिक भाबै बयबो सावरायलायनानै खामानि मावनायनि मोनसे सुबिदा दं। हाग्रामा महिलारिनाव हाग्रामा हारसिङैनो सामलायो, पार्टिखौबो हारसिं सालायदों, सरकारखौबो हारसिं सालायदोंमोन। मोजां सिन्था खालामनो हाग्रा, खामानि मावनो गोरों मानसिफ्रा बेनि बाथ्राफ्रा हाग्रामा महिलारिनि खाथियाव सोलिया। गतिके हाग्रामा महिलारिनिफ्राय जानगारबोनाय जायफोर नेताफोर दं बिपिएफनि, बिथांमोना बे बाथ्राखौ मोजाङै बुजिदों। खारन आं जेनेबा आं गोरों, फारफ्रोमबो बिथिङाव आं मावनो गोसो गणतान्त्रिक भाबै। आंखौ जुदि होबथाबाय थायोबा आं बेजों मानो थानो। गतिके दिनै खाम्फा बरगयारी बिथांनि सिन्था, चन्दन ब्रह्म बिथांमोननि जे सिन्था, गोबां जायफोर नेताफ्रा दिनै फैबाय, दिनैसिम गोबाङानो फैबाय, एमसिएलए गोबां फैबाय, बिथांमोना बयबो बुंदों जे जोङो इउपिपिएलआव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फैनानै खोब मोजां मोनबाय। बाय गणतान्त्रिक भाबै सावरायनाया जायो, खामानि मावनो खोब मोजां। खिन्थु हाग्रामा महिलारिनाव बे हारसिंनि बाथ्रा बुङो, हारसिङैनो गावनि डिसिसन लायो आरो बिनि खाथियाव थांनानै रावबो मोजाङै सावरायलायनो हाया। फारागा बेनो। गतिके दिनै खाम्फा बरगयारी बिथाङा फैबाय, जों बरायबाय आरो आं मिजिंथिदों जे बिथांनि जि केपासिटि बे जोंनि इउपिपिएलआव इउटिलाइज जागोन आरो बिथांनि केपासिटिजों खामानि मावनाया दिनै बे बिटिआर ओनसोलाव बयनिबो थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। माबायदि थासारिया दङ? गोबां दैदेनगिरिफ्रा जे इउपिपिएलआव हाबबाय, थासारिया माबायदि दङ? बेथ' नुहुरखानाय बिपिएफनिफ्राय साफा गुगाबोबाय माने मा बिटिसिआ जामलांगासिनो दङ, बिपिएफआ जामलांगासिनो दङ, दा इउपिपिएलआ जौगासिनो दङ। गतिके बे बाथ्राखौनो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुजियाखै जे मानो गावखौ गारनानै थांबाय थादों, बेखौ दाबो बुजियाखै। आं बिथांखौ खावलायगोन बिथाङा थाबैनो बुजिनो नाजा, नङाबा बिथाङा खिन्थु साननैसो उनाव आरो हारसिं जालांबावगोन। रायजो राजाफ्रा बर'नि राजखान्थिफोरखौ ज' जाजानो लुबैयो सार। बे बेलायाव बिपिएफनि गोबां मानसिफ्रा ज' जाफैबाय। दा हाग्रामा हिसाबै हाग्रामाखौ मा खावलायगोन? हाग्रामाखौ खावलायनायाथ' जोङो सिगांनिफ्रायनो खावलायबोबाय थानाय जादों। जोङो गावनि खाथियावबो थांनानै रायज्लायदों। गोबां बार जों सावरायदों जे बिटिसि ओनसोलाव बर' राजखान्थिखौ खौसे खालामनानै जों मोजाङै थांनाया मोजां। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा मानियाखै। थांनाय बे मास मोनथामसोनि सिगां जे थासारि फैदोंमोन, बिथाङाथ' बेदों बाथ्राखौ बुंबाय। दा गतिके बिथांनि थाखायनो जोंनि बर' राजखान्थियाव खौसेथिबो फैयाखै, बेखौथ' बयबो नुजोबदों, आं बुंनायनि खोथा नङा। बाथ्राया बेनो, बिथाङा जुदि गोसो गैयाबा बिथांजों थाफाबाय थानाय मानसिफ्रा मानो थाबाय थानो। दा दिनै जे खाम्फा बरगयारी फैबाय इउपिपिएलआव, चन्दन ब्रह्म फैबाय इउपिपिएलआव, दिनै हितेश बसुमतारी आरो नागारबावबाय, दिनै माने गोबां बिपिएफनि जे एमसिएलएफोर नागारनानै इउपिपिएलआव फैबाय। खारना बेनो जे हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजानि साननायजों बे खामानि मावनो लुबैया, गावनि साननायजों खामानि मावनो लुबैयो। गतिके बिथांखौ गारनानै दिनै फैनायनि मिनिङानो बेनो।